बिथांमोनहा जौगानायनि खामानिनि मोनसे नुनाय नुजानाय बयबो नुनाय मोनसे बुंथों बहाबा ओरैबायदि अनुस्थान खालामनाय जाबाय बहाबा ओरैबायदि प्रतिष्ठान खालामनाय जाहैबाय बहाबा गिदिर मोनसे इनफ्रास्ट्राक्चार क्रिएट खालामनाय जाहैबाय गंसे इरिगेसन बानायनाय देखायथों रायजो राजा बे हालुवा मानसिफोरनि थाखाय गंसे दालां बानायनाय देखायथों जे 15 बोसोराव बिपिएफआ जेरैबायदि आइडिनि दायाव गंनै दालां बानायदों फाग्लादियानि सायाव खालायदों अदालगुरिनि बे मा दै बेफ्राव खालामदों बेबायदि मोनसे दालां बानायबाय होननानै बिथांमोना देखायथों ओमफ्राय अनुस्थान खालामनाय बिथांमोना शिक्षानि खोथा बिराद गिदिर गिदिर बुङो जे शिक्षा अनुस्थान मोनसे बानायदेरबायब्ला बिथांमोना बेखौ देखायथों जोंथ' नुवाखै रायजो राजायाथ' नुवाखै मा नुदों दोंसे गोदान लामा बानायाखै जों बानायखानाय लामाखौबो रिपेयारिंखौ खालामाखै जों बेखौसो नुदों गंसे हस्पिटाल बानायदेरनाय बिथांमोना देखायथों मुसलपुराव गंसे मेडिकेल कलेज बानायनायनि खोथा बुंदोंमोन खिन्थु जोंथ' खोनाफिनबाय दा बे मेडिकेल कलेजआ आरो जाला सरकारा सिद्धान्त लाबाय गोदान आरो माने मेडिकेल कलेज आसामाव बानायनाय जानायब्ला बे हिसाबै बेबो गैला गतिके बेबायदि माबा मोनसे मावदोंब्ला रायजो राजानि सिगाङाव बुंनानै लाथों खालि बिपिएफखौल' बुङो 17 बोसोराव जेबो मावाखै बबे लामाजों थाबायलांनानै बिथांमोनहा मिटिं खालामहैयो बबे न'आ बिथांमोन बानायनाय ना बिपिएफ दोलोआ बानायनाय भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नुबाय आरो बुजिनो हाबाय स' दिनैहाय बेनि सोमोन्दै सावरायगोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै फरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथांमोन बयबो मोजां दं फर्मार डेपुटि चिफ अफ बिटिसि श्रीजुत खाम्फा बरगयारी बिथाङा जे मिडियानि गेजेरजों बुंदों प्रेजेन्ट सोलिबाय थानाय बिटिआर सरकाराहाय बिपिएफ सरकारा 17 बोसोराव बा सिगाङाव मावबोनाय बादि बबेबा मोनसे दैमा बा दैसानि सायाव लुनाय ब्रिज मावनाय दिन्थिदों बबेबा मोनसे अनुस्थानखौ बिथांमोना मावनानै जाफुंसारनाय मोनसे जिखुनु जाया दिन्थिदों होननानै बिथाङा चेलेन्ज होनाय बायदि खालामदों दा आङो बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायहरनो सानदों आरो सावरायनो सानदों नोंथांमोनजों लोगोआव हेफाजाब होफाबानो जाबाय नोंथांमोना सावरायनायाव कमेन्ट्सनि गेजेरजों जे दिनै इउपिपिएलआबो गोबां समावहाय बिभिन्न সময়त इउपिपिएल दले बिपिएफ दलक চেলেঞ্জ কৰি থাকাটো আমি মিডিয়াত দ্বাৰা দেখিবলৈ পাই আছোঁ दा बेनिखायनो बिपिएफआबो गोबां समाव बिनि एन्सारखौ होफिनदों बेनिखायनो आंनि रिकुवेस्टआ बेल'नो प्रेजेन्ट बिटिआर सरकाराबो इउपिपिएल पार्टियाबो खाम्फा बरगयारी बुंनाय खोथाखौ आजावनानै चेलेन्जखौ आजावनानै बिनि एन्सारखौ होनांगौ मावनो हादोंबा हादों हायाखैबा हायाखै रायजोफोरनो दिन्थिनांगौ थगायनानै लाब गैया खारन हायैखौ हायै मावगोनखौ मावगोन बिथांमोना खोन्था आरो बबेखौ मावदों बेखौबो खोन्था दा डाइरेक्ट I would like to request Mr. Raju Nadjari General Secretary of UPPL नोंथाङा बिनि एन्सारखौ थाबैनो होयोबा मोजां जागौ इउपिपिएल पार्टिनिफ्राय बेनिफ्राय मानगोनां डेपुटि सिएम गबिन्द बसुमतारी बिथाङाबो बिनि एन्सारखौ होबानो जाबाय जे नोंथांमोना बे 3 इयार्सआवहाय माबा मोनसे दैसानि सायाव लुनाय ब्रिज दैमाफोरनि सायाव लुनाय ब्रिज बा माबा मोनसे अनुस्थान इनस्टिटिउसनफोर मावनानै जाफुंसार होनो हानाय दिन्थिबानो जाबाय आरो गैयाबा गैया पाब्लिकफोरनि सिगाङाव मिडियानि गेजेरजों बुंफै बेनि अनगायै नोंथांमोना जुदा मावदोंबा मावदों बेखौ खोन्थाना होबानो जाबाय आरो बेजों लोगोसे बिपिएफ सरकारखौ 17 बोसोराव ओरैनो जेबो मावाखै होनबाय थायो बिथांमोना बे भाषाखौ नोंथांमोना लाबोआ हसिया जुदा भाषाखौ लाबोबा मोजां जागौ रायजो राजा नोंथांमोन नों आं खोनासंबाबाय बे बाथ्राखौ 17 बोसोराव बिपिएफ सरकारे एको काम करा नाय এই শব্দটো আমি बिराद उसुबिदा मोनबाय थायो आं खोनासंनो आंथ' रायजो राजाफ्रा बाबाय नुखानाय बुस्थु मिथिखानाय बुस्थुखौ बांद्राय बिदि होनफ्लेबाय थानाया
दा बेजों लोगोसे मोनसे भिडिअ क्लिप्स नोंथांमोना होनो नागिरदों आं बेखौ नुनानै नोंथांमोना आसुरित मोननो हागौ लोगोसे दसे सावरायग्रोनि आमार बिटिआर मोस्ट टेलेन्टेड माननीय श्रीजुत राकेश ब्रह्म डांगरिया নিৰ্বাহনত আগত এনজয় কৰাটো আমি মিডিয়াৰ দ্বাৰা দেখিবলৈ পাইছোঁ সেই ঘটনা কাৰ্যক্ৰমৰ পৰা আপোনালোকে পাব্লিকসকলে কি বুজা পায় এইটো কমেন্টত জনাই দিয়ক दा इलेक्शन जानायनि सिगां बिथाङा बम गावग्रोबाय रंजाग्रोबाय जै धोनि होग्रोबाय मा दिन्थिनाय जायो बियो माब्रै जाथावगौ मोनसे हाबाफारिखौ मावनानै रिजाल्ट मोननायनि सिगां रंजाग्रोनाय मोसाग्रोनाय लिडारनि खामानि नङा खमसे खम मावगोर पार्टिनि थाखाय रायजोफोरखौ बुथुमग्रो दा बिथाङा मसलपुराव बेबायदि हाबाखौ मावदों रंजाग्रोनाय जोबखांनायनि उनावबो रंजानो मोनगोन ना आरो अमा बेदर बायदिसिना ना जाबावसैनो माने देरहाखाबाय दा बेफोर मोनसे लिडारनि फारसाइटेडनि थिंकिं नङा गबिन्द बसुमतारी बिथांनि बुंनाय भाषाखौ आं गोसोखांदों बिथाङासो बिपिएफनि दैदेनगिरिफोरखौ फारसाइटेड नङा होनदों खिन्थु नैबे दा राकेश ब्रह्म डांगरिया जितु खाम কৰি আছে ছ'চিয়েল মিডিয়াৰ দ্বাৰা আমি দেখিবলৈ পাই আছোঁ সেইবিলাক মষ্ট টেলেণ্টেড বা ফাৰসাইটেডত কাম নেকি এইটো মই প্ৰশ্ন কৰিম গবিন্দ बसुमतारी डांगरिया दा बेखौ नोंथांमोना मा सान्दों आरो फैबाय थानाय इयुनावहाय बिथाङा बेफोरबायदि ओरैनो जानला मोनला हाबाफारिफोरखौ मावबाय थायोब्ला मिडियानि गेजेरजोंल' बुंबाय थायोब्ला रायजो राजाफ्रा बिथांखौ फैबाय थानाय समावहाय নিজৰ সমষ্টিত কেনেকৈ সাপোर्ट কৰিম এইটো কমেन्टত জনাই দিয়ক दा नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायदो दिनै मसलपुराव बिराद मोनसे मोजां थासारि जोंहा दिनै जानानै थांबाय खारन बे दिनखौनो जोङो थांनाय 3 बोसोर गारि जों नेबाय थादोंमोन मानोना बिपिएफ दोलोआ दिनै मेदाघाट होननाय जायगायाव जिबायदि किडनी फेल जानाय मानसि हार्ट एटेक जाखानाय मानसि प्रेसार स्ट्रोकआव जाखानाय मानसि गावनि हिन्जावजों लोगोसे गावनि हिन्जावनि बिनानाव बिबथै आदै मादै गासिबखौबो थाला मारि होजोबलायनानै प्रत्येक न'खराव गंसे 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 गारि होनानै आरो लोगोसे 2000 कोटी रां होनानै जिबायदि मोनसे भटिं खालामनायनि मोनसे सेन्टार मेदाघाटखौ बानायदोंमोन अर्थात दिनैनि दिनाव मसलपुराव मोनसे भटिं जानानै थांखांबाय बेखौ फ्रि फल भटिं होननानै जों बुंदों 2025 सनाव जिहेतु बिटिसि इलेक्शन दङ बिटिआर इलेक्शन बेवहाय बिथांमोना बेसे भट मोनमारगोन दिनै बिथांमोना टेस्ट खालामदोंमोन गमामायैनो दिहिरा बागानपारा आरो खख्लाबारि गासैबो ब्लकनिफ्राय मानसि जरायजोबनानै बिथांमोना बेयाव दिनै 3000 आरो 3,500 गेजेराव मानसि गेदारिं खालामदों आरो मसलपुर समष्टिनिफ्राय जोंना काउन्टिं सोलिदों जोङो मोनदों मा दिनैनि दिनाव 1600 भट बिथांमोना 1600 भट मसलपुर समष्टियाव दिनै मेदाघाटआव ज' जानानै थुनो हादों बेखायनो दिनै मसलपुर समष्टियाव बिराद फुर्ति मोनसे परिबेस दिनै बमा गावनाय खामानि सोलिगासिनो दं गाबोनो 20थानिबो बारा बोरमा आरो अमा बुथारनानै फुर्ति खाना जानायनि प्रग्राम जों स' नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो भिडिअखौ सेकेन्डआव फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ